हेलो लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। डिसेम्बरा जाबाय बोसोरनि जोबथा दान एबा 2 दाननि जोबथा दान। बेनिनो 1 अक्ट'खौ दाननि गिबि सान महरै हमनाय जायो। रिजार्भ बैंक अफ इन्डिया थिंजायनिफ्राय मोनफ्रोम बेंकनि कास्टमार बिथांमोनखौ मिथिहोनाय जायोदि बे डिसेम्बर दानाव थागोन 2 सान बेंक बन्द थागोन। बेखायनो नोंथांमोना मोनथियालासे न'निफ्राय बेंकआव थांनो ओंखारलांनाङा, नङाब्ला ओरैनो रां खरसा थांगारनायबो जानो हागौ। जुदि नोंथाङा फैगौ बोसोरनि प्लेनिं खालामदोंब्ला, मानिबाफोर रांजों सोमोन्दो थानाय खामानिफोर मावदोंब्ला, नोंथांनि न'आ बेंकनिफ्राय गोजान जायोब्ला, अब्ला बे भिडिअखौ नायालासे नोंथाङा बे डिसेम्बर दानाव बेंक फारसे मोखां जानो रबिबारखौथ' सिगांनिफ्रायनो हादरनाङै बन्द फालिबोनाय जायो। नैथि सनिबार एबा सेकेन्ड सेटारडे आरो ब्रैथि सनिबार एबा फोर्थ सेटारडेआवबोथ' गासै बेंकआ बन्द थाखायो। बेनि अनगायैबो माहारियारि फोरबोफोर एबा गुबुन उत्सब बायदि सानफोराव बेंकआ बन्द थायो। बेखायनो जाहाथे साफ्रोम नोगोरारियानो जाहाथे गावनि खामानिखौ गारनानै बेंक फारसे थांनायाव जाहाथे रावबो कास्टमारा ओरैनो थांगारनाय जाया, समा बेकार थाङा, बेनि थाखाय रिजार्भ बैंक अफ इन्डियाया बे बन्द सान एबा बेंक हलिडेज लिस्टखौ रायजो राजानि गेजेराव फोसावनानै होदों। बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासे बैफोर बन्द थानाय अक्ट'बरखौ मिथिनानै बिदिब्ला आंनि कुवर नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला, फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो। आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनोबो शेयार खालामहरदो, जाहाथे बयबो बिनि फायदाखौ लानो हायो। फैदो दानिया बबे खालाराव मानि बन्द थायो, अर्थात बबे डेटआव मानि हलिडेज फालिनाय जायो, जों बेखौ गोरलैयैनो मिथिना लानो। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। बेवहाय नोंथांमोना फोरमायनाय बादिब्ला बेवहाय 1 डिसेम्बर अर्थात दिनैनि दिनाव नागालेण्डनि स्थापना अर्थात फाउन्डेसन डे दिनैनि दिनाव फालिनाय जायो। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों डिसेम्बर 1 बेवहाय अरुणाचल प्रदेशआव फेट दिवस फालिनाय जायो, अर्थात फेस फेस्टिभेल बेवहाय फालिनाय जायो। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों 3 डिसेम्बर कर्नाटकआवहा कानागाट्सा जयन्ती अर्थात कानागाट्सा फेस्टिभेल फालिनाय जायो। बिदिनो नोंथांमोना नायोब्ला 3 डिसेम्बराव दंबायो त्रिपुरा मे वर्ल्ड डिसेबल डे अर्थात त्रिपुरा रायजोआव त्रिपुरा स्टेटआवहा वर्ल्ड डिसेबल डे महरै 3 डिसेम्बरखौ फालिनाय जायो। बिदिनो आरो डिसेम्बरनि 3 डिसेम्बराव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गवायाव फेस्ट अफ सेन्ट फ्रान्सिस सेभारनि बेवहाय फेस्टिभेल फालिनाय जायो। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहायथिं नायलांब्ला 5 डिसेम्बर अर्थात डिसेम्बरनि 5 तारिखआवहाय बेवहाय शेख मोहम्मद अब्दुल्लानि जन्मदिन फालिनाय जायो। बेनिफ्राय 6 डिसेम्बरखौ जों नायोब्ला 6 डिसेम्बरावहाय रबिबार गोलैयो, बेनि थाखाय बन्द थागोन। बेनिफ्राय डिसेम्बर 12 अर्थात 12 डिसेम्बरावहाय सेकेन्ड सेटारडे थागोन, अर्थात दूसरा शनिबार बेवहाय सेकेन्ड सेटारडे थागोन, बेनि थाखाय बन्द जागोन। बेनिफ्राय 13 डिसेम्बरखौ नायोब्ला बेवहाय रबिबार गोलैगोन, रबिबारनि थाखाय बियो बन्द थागोन। बेनिफ्राय डिसेम्बरनि 18 अर्थात 18 डिसेम्बराव नोंथांमोना नुनो मोनदों मेघालय मे इउ स'स' थामखि पुण्यतिथि अर्थात नोंथांमोना नुनो मोनदों मेघालय रायजोआव इउ स'स' थामनि पुण्यतिथि अर्थात बेवहाय फेस्टिभेल फालिनाय जायो। बेनिफ्राय 18 डिसेम्बरावनो दंबायो छत्तीसगढ़आवहा गुरु खासी दासनि जयन्ती फालिनाय जायो। बेनिफ्राय डिसेम्बरनि 19आव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन गवायाव लिबारेशन डे महरै फालिनाय जायो। बिदिनो डिसेम्बर 19आव नायोब्ला नोंथांमोना नुगोन पान्जाबाव गुरु तेग बाहादुर जी शहीदी दिवस फालिनाय जायो। बिदिनो डिसेम्बरनि 20आव नायोब्ला रबिबार गोलैयो, बेनि थाखाय बेंकआ बन्द थागोन। बिदिनो आरो नोंथांमोना नायोब्ला बेवहाय 25 डिसेम्बराव क्रिसमास अर्थात क्रिसमासनि थाखाय बेंकआ बन्द थागोन। बेनिफ्राय 27 डिसेम्बराव गोलैगोन रबिबार अर्थात सानडेनि थाखाय बेंकआ बन्द थागोन। बेनिफ्राय 30 डिसेम्बरखौ नायोब्ला 30 डिसेम्बराव सिक्किमाव बेनि तामु लसरनि जयन्ती फालिनाय जायो, अर्थात तामु लसर फेस्टिभेल बेवहाय फालिनाय जायो, बेनि थाखाय बेंकआ बन्द थागोन। बिदिनो नोंथांमोना 30 डिसेम्बराव आरो नायबावोब्ला मेघालयआव युकियांग नगबानि फेस्टिभेल फालिनाय जायो, बेनि थाखाय बेंकआ बन्द थागोन। बेनिफ्राय आरो 30 डिसेम्बराव नोंथांमोना नायबावोब्ला मणिपुराव निउ इयार अफ कि सुट्टी अर्थात निउ इयारनि बेवहाय फेस्टिभेल फालिनाय जायो। बिदिब्ला बेफोरनि थाखायनो बेफोर डिसेम्बर दाना बन्द थागोन, नोंथांमोना बेखौ मिथिनानै लाबाय। बिदिब्ला बैफोर तारिखआव नोंथांमोना बेंकसिम थांनो नाङा, बैफोर तारिखआव बेंकआ टटेलि बन्द। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबायोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरदो। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो, आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दा बावगारदो।